हाबाब नंगौना नङाहाय? नंमारगौ मादै, एकदम मिक्सारखौ खावनानै लांथारदो। नङाबाथ' आं बेखिनि जायगायावनो दोनथारदोंमोन। आयु बिदिखौनोथ' गिनाय मोनो आङो। दे थांनो होगोन र' ओंखाम जाखांनानै थांनो होगोन दे, नों सिन्था खालामनाङा। फैथ'वाखै नामा बिसोर मादै? गैया नै दानि बावसो थांदों बिसोरो बारि नायनो होननानै। दे होमबा मादै फैबा खिन्थाथार दे, फैनो होथार। एकदम हारसिं बोरैबा मोनखादोंमोन आं, मार गिनाय मोनखादोंमोन। दे जागोन दे, हेंगार हरथारगोन दे आङो। दा ओंखाम जालांथों, ओंखाम संदों आङो। बिसोरखौ ओंखाम जालांथों होननानै फुङावनो ना सारदों आङो हाखराव। दे मा मोनदों नाखौ? गैयाहाय, नाखौनो हेंगारनो हायाखैमोन ना, मानैल' मोनदों। ओमफ्राय मा नोंहा संबाय? गैया नै दानि बावसो सिखारदों आङो। सोरांहां जालांदों आंनिया मैया हराव। उन्दुखौनो लाङाखै, एकदम 3:30निबो एसे बारबावदोंसो। जा गिनाय मोनखादोंमोन आङो। हा गिगोनबो देनाय सिख्ला मानसि हारसिंनो। औलै मादै बेनि सिखाव फैलायखौबा। बेनिखायनोथ' आङो अमाखौदो बोरमाखौदो थाला मारिना दोनो। बिसोर मानैखौबो लांदों होननानै मार गिनायसो मोनदोंमोन आङो, लाङासै दे। दे बिदिनो मोजाङै थाला मारिना दोनबानो जाबाय। आरो बुस्थुफोरखौ बिदि दोननांला बायजोआव। ओरैनो दोनालै मादै, एकदम मैया बानलु गोरान देनानै बावथारदों आङो। दे जेबो नंला दे, थेवबो मानसियाथ' मोजाङै दङना? मोजाङै थादे, एकदम गिनाय मोनसै आङो। बेनोथ' सिगाङो जों उन्दैयाव सिखावानो गैयामोन, दासो एकदम मार गिनाय मोनखायो। दाबो गिनाय मोनगासिनो आङो। आंनिबा सिखावा खाथिनिनो खोनाहाय, रावबो गैयिखौ मोनथिनानै खावनो फैदों खोना नोंखौ हारसिं मोननायखाय। औलै मादै बिदिनोथ' खोना। दे मोजाङै थाबानो जाबाय, दा थांनो होगोन दे आं ओंखाम जाखांनानै, नोङो जेबो गिनाङा। दे होमबा मादै लाखिथ'नोसै, अमानोबो आदार होआखै आरो बोरमाखौबो दोनदाल हैनो दङ। साहाबो लोङाखै दाहालागै आङो, 9थायानो जाबाय। दे होमबालाय मोजाङै था दे। दे जागोन दे मादै। मा नोंसोर गामियाव सिखावानो फैबाय थायो नामा मादै? औहाय सम फैबाय थायो बिदिनो, गिनायसो मोनसै आं बेखौनोबो। मानसियादि मोजाङै दङ बेनो बुहुद। बेनोथ' गिनाय मोनसै आंबो। ओंखाम जाखांनानै मोस्रोमोनखौ थांनो होनांगोन र', गथ'आ गिसोदों बेखौनोबो हारसिंखाय। नङाबाथ' मोस्रोमोनखौ लाखिबावगौमोन आं साननैसो। दे थांनो होबानो जाबाय। दिनै अमाखौबो आं न' सिङावनो खाना दोनगोन। अमाखौदो नानिखौदो लांबा मा जागौमोन देनाय? आं थिगसे गाबखागौमोनहाय। आं एसेबां अनखायो बिसोरखौ, आरो बिसोरबो जोंनि माथोखौ बुजि मोनजोब्बाय। खालि जोंहानिखौल' नोजोर होबाय थायो, जोंहानि बोरमा, जोंहानि अमा। माथो गुबुनफोरनिखौ बारा खोनानायानो थाङा। र' एबारनिफ्राय आङो सानसेबो बाहेराव दोनला। बै साननैसोआथ' आङो तुनत्राखौदो नानिखौदो बाहेरावनो खाना दोनोमोन, ओमफ्राय दासो न' सिङाव खाग्रा जाबाय। आयु बै साननैसोआ जुदि सिखाव फैनो मोनबा माथो तुनत्रा आरो नानिखौ लांगौमोनलै। इसोर भगबानासो रैखा खालामनाय रखम जाबाय। आयु तुनत्राया उखैबाय खोनाहाय, माबा माबि साननायावनो आदार होनोनो बावलायलांदोंमोन आं। बेसोरा ओरैनोबा फुङावनो मोनजायो आदारखौ, दिनैसो बेसेबा सानजौखाबाय, 9थामानि जालायलांबाय। अमाखौ दिनै आङो बाहेरावनो दिहुनला, आरो नानि बोरमाखौबो नायबाय थागोन, सानसेया नायबाय थागोन आं। नंमारगौ, सिखावा खिजानिबा खाथिनिबोथ' जानो हागौ ना। दाबोसो गोसोखौ दुब दुब मोनगासिनो आङो। मोस्रोमोनखौ आङो अमा आदार होखांनानै आरो खेबसे खबर लाबावगोन र'। हेलौ। मोस्रोमोनखौ फन खालामना लिंहरबायना लिंहराखै? लिंहरदों र', ओंखाम जाखांनायनि उनाव फैगोननो। बिदि होननानै आरो हर थाबावनो होनांला, मोनथिबायना? होला, लिंहरथारदों र' आङो। नुदों, सिखावा नोंखौ हारसिं होननानै मोनथिखागौ, बेनिखायनो फैदों बियो, रावबो गैयिखाय। बेनोथ' खाथिनिनो खोना सिखावा। खाथिनिथ' जागोन आरो। मोस्रोमोनखौ एकदम फैनो होथार, हारसिं थानाङा, मोनथिबायना? नङाबा आंनो लायगारगारगोन दे नोंखौ दिनै। आयु बोरै बुंथारो, है माबा फैगोन ना बिसोरो, फैगोन होनना बुंखादों। फैगोन होननानै फैया जाना थाबालाय, आरो माथो बिसोरनिथिंजाय गारिखौनो मोननो नागिरानो। ओंखाम जाखांनायनि उनावनो गारि नेबाय थानो हो बिसोरखौ, मोनथिबायना? जागोन दे। जुदि बिसोरो फैयाना दिनैबो, आं खिन्थु नोंखौ लायगोन दे, बुंना दोनखाबाय। जागोन दे जागोन, फैगोन दे बिसोरो, गिनाङा। र' मोस्रोमखौ फन खालामनानै आंनो बुंहरनि र'। दे बुंहरबानो जाबाय। नों मोनथिगौना, आंसो बेसेबा गिनाय मोनदों नोंनि थाखाय। नोङो जुदि बाहेरायाव ओंखारमारनायमोनब्ला नोंखौबा सिखावा मा खालामगौमोन। नोङो बाहेरायाव बिदि ओंखारनांला दे। आयु आंलाय अबाव ओंखाराखै। थेवब्लाबोथ' नोङो ओंखारनो नागिरदोंमोन ना। नोङो जुदि मायबा जाबा आंहा मा जागोन हो?
दे गिनाङा दे फैगोन बिसोरो आरो आङो ओंखारा माथो नोङो बुंनायखाय आङो थांगोन थखनबो लाना दोनखायोमोन थांगोन थखनखौ गारनाङा मोनथिबायना न' सिङाव सानफ्रोमबो दोन जागोन दे होमबालाय आङो अमा आदार होनि र' अमाखौबो दिहुनला आङो गिनाय मोनसोबाय थाथो न' सिङावनो थाथोंसै बियो दे होमबालाय र' दसे थानानै मोस्रोमखौ फन खालामनि र' आं दे जागोन दे खालामबानो जाबाय नानिखौबो आं दिनै बारियावनो दोनदाल होना दोनगोन ओमफ्राय लाइमोन आब' बे गय बागाना नोंसानि गोजा नामा ओहो नङा आगै जोंहानि नंजोबा बै बेरा दुमनाय नुदोंना बै बेरासिमल' जोंहानिया आब'लानि बस्तियाबो ओरै फिसाद्राय नङा दे न' गिदिरानो गिदिर माने बारा गिदिर नङा बिगासेल'सो दङ बिगासेबाबो जायो दे न' आब' औ जासाबो ओमफ्राय आब'ला गय बिफां दंसाबो माथो गय फाननानै फैसा मोनोना एसे मोनदोंमोन थांनाय बोसोर बेजोंनो खरसा जाबाय दङमोन एबार माथो थायथाराखै गयानो माबा अनजालु गुमैया दा फैसा हरना हरा आब' मोजाङै रायज्लायना रायज्लाया सिगांनिख्रुइ एसे मोजां रायज्लायनाया मोस्रोमागै माबालै फैसाया दाखालि हरदोंमोन 8,000 मानि सोना हरदोंमोन ओमफ्राय गैया फुल जानानै बेलेगनावसो हाबैदों फैसायानो मोनदिया ओरैनो थांगारजोब्बाय आयु अना थानानै एसेबां 8,000 मोन फैसा ओरैनो थांजोब्बायना बोरै एथ' फुल जानो मोनखो देनाय सोरबा लोगोखौ सोंनो होदोंमोनलै ओमफ्राय बिदिनो एकाउन्ट नाम्बारा मोनसेसो फुल जादोंमोन खोना बिदियावनो थांबाय आरो बेलेगनियाव नोंसा गुमैनिनो भुल मानो मालायखौ सोंनो होनांगौ देनाय गावयानो सोना होनांगौ औथ' आरो बेसेरा सनाथि आगैया फुजायाव दख'ना बायगोन होननानै खुसियै दंबाय थायोमोन दा गैला बायनोबो मोनासै ओमफ्राय आंबो बोरैबा मोननानै नोंसादि लाखनि फैसा हरदोंमोन बेखौनो एसे दिहुनो होननानै थांनो होबाय आइखौ माबा नेटानो गैयानो नेट गैया अबेयाव दोनदोंमोन पस्ट अफिसाव नामा औहाय पस्ट अफिसाव दोनदोंमोन एसे बारायथो होननानै फैसाखौ दा दुर्गा फुजायाव दख'ना बोरायजोंनो थांनांसिगोन आरो सनाथि आगैया आंथ' जेबो मोनाखै देनाय दख'ना गोदान बायनो मोनाबाबो बै सनाथि आगैखौसो बोरैबा मोनबाय दङ आङो आयु नोंसा गुमैयालाय साथामबो बायना लाथों होननानै 8,000 हरदोंमोन ओरैनो थांगारजोब्बायना गुमैनि 8,000 मानि फैसा आंनि बेगाव फैसा दङमोनलै 3,000सो आब'आ सेफटिनि थाखाय जोंफोरनो हरफादोंमोन फैसा 3,000खौ आङो बिसोरनो होलांसिगोनालै जोंनियाथ' सिन्था गैखाया जोंफोर दख'नाबो बायखाबाय फैसाबो दंखायो आब'लाथ' दा फाननो लागा जेबो गैला न' दाउबो गैया हांसोबो गैया बोरमाबो गैया मोसौबो गैया आरो गयाबो थायथाराखै ओहो मोस्रोमागै जेबो गैया बेथो फाननो लागा दाउ मासेल' दङमोन बेखौबो दाखालि फानगारगारबाय फैसा गैयिनि होमबा जोंफोरनो मैया बयलार बेदर दौनाया माजों दौदोंबा बिसोरथ' फैसाबो गैया बाखिसो लाबोदों खोनाखि जानि आब' नो बे 3,000 फैसाखौ लाखि है मोस्रोमागै मा नाङा नै आब' जेबो नङा दे सनाथि आब'नो गांसे दख'ना बायना हो है मा नांलालै मोस्रोमागै बे दाखालि आं थांनायावबो लाखनि मानि फैसा हरबाय आरो नांलाया दे जेबो नङा मोनथिबायना जोंहानाव खजानायानो दङ फैसानि जेबो सिन्था गैथ'आ आब' नो जेबो नङा दे 3,000ल'सो आयु नांलायामोन ना नो ला जाम्बि जेबो नङा बिब'आबो जाम्बि बुंबाय दे आं खिन्थु गै नोंनि जाम्बि बुंनायखौ जेबो सानाखै र' आङो फैसाफोरखौ जमायना दोनागै बिदि मानसिफोरनो रानथिंबाय थाबा जोबगोन जोबालै आब' आरो जोंफोरो रावनोबो रानथिङा गायदे आब'नो आरो नोंनोल'सो होयो जमायना दोनागै नै लादो न'आवबो थांनांगौ गोबाव जाबाय दिनै थाला होमबा नाङा दे बिबारि आब'आ हारसिं जायोना बेनोथ' नङाबाथ' आङो नोंसोरखौ ब्रा लाखिगौमोन दा आरो बिबारिया हारसिं ना बेनोथ' दे थांसै ओंखाम संदोंबा ओंखाम जानानै थांसै ला फैसाया नाङा होनदों हर होनबालाय मोनबावबायलै आंहा गोदान मबाइल गंसे मोनबावबाय नोंसा बिदानो आरो फट' थिखांनो हरबानो जाबाय मबाइलखौ है बाबो हरलालै आं एबारनिफ्राय बेखौनोबो एबारथ' जेमन गाबै बिबाबो जेमन आथिं खुलुमलायनानै बिबाबो आं हरा एबारनिफ्राय बेखौनोबो हरा फैबाबो हरा आङो हरनाङासो नोंसा आदानि आखायाव सु दङ मिथिबाय सु
ओइ गायदे एबारो बिबार लायनायाव आंखौबो लांफादे खिसानिबा आंनोबो मबाइल गोदान होयोआनो गंसेसो मबाइल हराबाबो दख'नाबाबोथ' हरगोन ना आंनो ओइ लाजियाबो नायनाय बोरै बुंथारो माखौ लाजिलाबायनो मानसिया एसेबां भिखारि जाना दङ फारसेथिंजाय आरो नोंसोर नोंदाया जेबो खामानि मावा आंनि सायावसो जानो नागिरबाय थायो औ थेवब्लाबोथ' आदाया नोंनि हांसोखौ गुमबाय थायोना आदाया जुदि नोंनि हांसोखौ गुमबाय थायाबा दाहालागि दावखाया मा बायजोबगौमोन नाङा बियो हांसो गुमबाय थानो नाङा आंनिबा खामानि मावनो थांनांगौ खामानि मावनो थाङा साला औलै असभ्यआ मानो थाङाबा असभ्यना सैमासो बियो सैमा हा नोंहालाय अबावथ' थांनो नागिरदों अबाव थांनो नागिरदों माने सना जरासे दानो होदोंमोन ओइ रुफानि सनानिथ' दानो हायायानो खोमायाबो आंना बान्दोसो बै बायनाय सनाफोरखौ गाननोनो हाया जा रखम साखायो गारायबो जायो बेनिखायनो रुफानिखौनो जरासे दानो होबाय आङो सनानिखौथ' दानो हायायानो नोंनि खोमाखौ बाम्बेलेमाया सोलायो खोनालै बेनिखायनो गाराय जायो हा फुफु नेखार बाखानो मा बाम्बेलेमा सोलालाबायनो आंना खोमाया बिदिनो उन्दैनिफ्रायनो सनानि नङाबा रुफानि नङाबा गाननो हाया नोंनि खोमाया दामिथारलै बेनिखायनो बायनाय सना गाननो हाया सनानि रुफानिल'सो गाननो हायोबा बेसेबा दामिखा नोंनि खोमाया आंनि खोमायाबो बिदि जानांगौमोनलै होमबासो आंबो सनानि सना रुफानि रुफा गाननो मोनगौमोन बयनियाबो बिदि जागोन नामा आंनि बायदि दामि खोमा थांसै र' आङो फैनानै नोंनि मबाइलाव थिग साइड फट' थिखांजाफैनांगोन र' साबि खिन्थु नोंसा दानो होना लानाङा बिनि आखायाव सु दङ मोनथिबाय सु जागोन दे जागोन होआ दासो गोसोखौ एसे मोजां मोनबायलै नङाबा बै साननैसोआ बाबायसो टेनसन जादोंमोन आङो आरोबा 7,000खौ माला दिहुनना होबावो दिहुनना होनांगोन आं मिन्थिया दिहुनना होथारनांगोन 7,000खौ जियानो जाया मानो मबाइलखौ मोनबाय आंहाबो बै माबाफोर मानसिफोरनि बायदि रिल्स बानायनांगोन रिल्स ओमफ्राय माबोरै बानायबा रोङाबोलै आंबो बानायनांगोनलै अबावबा भाइरालफोर जानोबो हानाय आंखौ मानसिफ्रा खम लाइक हरगोन ना आंथ' मानसिया नुनायावबो साइज दंसोयोना ओमफ्राय गुफुर गावदांदांथारबो आंहाबो दख'ना गोदानजों फट' थिखांजानांगोनलै शाला नोंसोर आंखौ दिनै बयबो गालांजोब्बायना थुमफ्रियाबो बिजामादै मोननायखाय एसेबां गाजा जाथारबाय एसेबां लेबेल जाथारबाय बिजामादै मोननाय लोगो लोगोनो आंखौ बावगारबाय नुदों नङाबाथ' आंखौ एसेबां अनखायोमोन सिगां मोनसे खामानि मावनो थिनखायामोन आरो आंखौ जेमन रायबाबो जेबोखौनो बुङामोन माने आंनि बारगा जाखायामोन आरो बुंनो थाङोबा जोबोद अनखायोमोन आरो आंखौ नाथाय दा बियो बिजामादै मोननाय लोगो लोगोनो आंखौ बावगारलांबाय बेफोरो गासिबो रांखावरि दाला मोखांनि थाखायनो जाजोबदों आङो रांखावरिखौ मोजां मोनामोनथ' बियोसो आंखौ सिगां फन खालामनानै फुस्लायहरबाय थायोमोन आंबो आरो बोरैबा एक्सिडेन्ट जाफ्लांबाय माने जेमानबाबो सिख्ला मानसिया बेफोरबायदि माबा एदाव हरबाय थाबाथ' गोसोआ एसेबाबो गलिलांगोन ना गलिलांखायो जियानो जाया मानो आं दिनै सानसेया बे रांखावरि बैथालिखौ आं नागिरबाय थागोन सानसेया सोर हौवाजों खारखुमाखौ बियो माथो रावनिबो खुगानिफ्रायबो खोनायाखैलै रावबो खोनायाखै ना मायो नागिरबाय थागोन रखरा दिनै सानसेया नागिरबाय थागोन ओमफ्राय जुदि मोनोबाना बेखौ आङो एकदम सेफा खालामगोन आं बेखौ मोनबा माने आं ओरैबायदि मिटार उथिबायना आंनिया बेखौ गारा आङो आटा नानायबायसो नागोन आं बेखौ दिनैयो सियालारि मोननोल' हो बेखौ खेबसे बेनि उनाव नायनाय आंखौ सिनायाखै बेथि नोङो र'